आरो सोर खारगोन होनना सोर मोनथियो ओरैनो सिगाङाव मबाइलफोर माबाफोर रायलायोमोन नामा आं गैयाव रायलायो आरो आरलायबाय नै गाइसमोन फुरा लैया गैमारला बे बर' हिनजावफ्रा सानफ्रामबो गावनि फिसाय गारनानै खारनो लाजिनो रोंला सानफ्रामबो खारनाय मबाइल खेंबानो नुयो सानफ्रामबो दोनखारनाय खारनाय मा जाखो बे बर' हिनजावफ्रालाय सैमा मोसौ बायदिसो जाबाय माथो बर' हिनजावफ्रा फिसाय थासेयावबो फिसायखौ गारनानै खारनाय फिसा थासेयावबो फिसाखौनो अननो रोङै गारनानै खारनाय मास मोननै मास मोनथाम बिदिनो 5-4 मास बिदिखौनो गारनानै खारो लाजिनो रोंला नामा बर' जाथिफ्रालाय सानफ्रामबो मिडियायाव सोरनिबा जाथिनिखौ मिडियायाव नुदों नामा खालि नायबानो बड'लेण्ड बुब्लि सानफ्रामबो नुयो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायहरनाय थालायबाय रायजो राजाफोर भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला सुरु खालामनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोर नायलांदो भिडिअखौ बुब्लियाव होलायबाय नै खारनायनि सानफ्रामबो नुयो बड'लेण्ड बुब्लि दैलिग बड'लेण्ड बुब्लियावनोसै हिनजाव खारनाय माबानाय लाजिनो रोङा नामा एसे लाजिनो सोलोंदो बाजैमोन मा सानफ्रामबो गावनि फिसाय गावनि आंगो फिसाखौ गारनानै खारनाय लाजिला नामा सैमा मोसौफोर बायदि जागोन ना माखो नोंसोरलाय बर' हिनजावफ्रालाय मान सनमान गैला नामा हौवाफ्रा मान सनमान गैया नामा एसे लाजिनो सोलोंदो मबाइला लाबाय फेसबुक वाट्सएप मेसेन्जारनो माबानो बिदियाव रायलायबाय मेसेन्जार गेलेबाय बिदियाव गोसो जाबाय जा दं गासिबो नुजोबनाय देखायलायनाय रायलायलायनाय बिदियावनो बांसिन दा जोंनि बर' हिनजावफ्रा बांसिन खारगासिनो दङ एसे लाजिनो सोलोंदो बाजैमोन सानफ्रामबो खारनाय हौवाफ्रा मान सनमान गैला नामा नोंसिनि थाखाय सिबायफोर हाजिरा मुजिरा मावनानै जाहोदों नोंसोरखौथ' रसा फोनाङाखैना आजां गाजां हाजिरा मुजिरा फुंनिफ्रायनो थांनानै बेलासिसिम हाजिरा मुजिरा मावनानै फैयो थाइसे मोनो थाइनै मोनो बेखौनो जाहोगासिनो दं आरो मानिथो गोनां जाखो मा नांगौ ना हौवा माबाफ्रानो थोला थेन्थाफ्रानो थोला नामा नोंसिनिलाय लाजिनो रोंला नामा नोंसोर सानफ्रामबो हाजिरा मुजिरा मावनानै जाहोयो ना रसा नांदों ना बेदरखौनो मोनजायाखै ना थेन्था थोआखै थेन्था थोयैनि खारदों बाथ्रायाथ' बेनो थेन्था थोयैनि खारनायसो होननांगौ दा बेफोरबायदि मोजां फिसाय लानोबा मानो सिगाङाव हाबा जानांगौ लासिंसिं मिडियायाव हगारजालायलायनाय सानफ्रामबो मिडिया हौवाफोरखौबो एसे मान सनमान दोननो सोलोंदो बाजैमोन हौवाफ्रा नोंसिनि थाखायनो मान सनमान गैला दा बर'आ सानफ्रामबो खारनाय सानफ्रामबो बड'लेण्ड बुब्लियाव नुयो खिथानो रोङा दिनै हिनजाव खाराखै होननानै सानफ्रामबो नुयो सानसेबो बार गैया बड'लेण्ड बुब्लियाव हिनजाव खारनाय होनाया गाज्रिबाबो मोजांबाबो बाजैमोन नोंसोरबो थांफायो हिनजाव माहारि नालाय गासिबो थांफाजोबनांगौ जायो गाज्रि दामोन आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ सगारनो रोंबाथाय बिदिनो रिल्स हगारनो रोंबाय होनब्ला बांद्रायबायसो बिसोरनो गोसोथोनो रोंबाय रिल्स हगारबाय बिदिनो वाट्सएप मेसेन्जार गेलेबाय बिदियावनो लाइन लाबाय दा गावनि फिसायनिफ्राय गुबुनखौ साबसिन नुबाय फट'फ्राव साबसिन नुयो दै बयखौबो मोजां नुयो बिउटि प्लास होबानो बिराद मोजां नुयोना हौवाफोरखौबो बा हिनजावफोरखौबाबो बिदियाव मोजां नुबाय खारफानो लुगैसै उमुगा साबसिनमोन उमुगा साबसिनदां उमुगनासो साबसिनदां उमुगासो संसार मोजां जागोनदां बेफोरबायदि सानबाय दा बे रोखोमावनो खारगासिनो दङ दा हिनजावफ्रा खिन्थु बेफोरबायदि रायलायग्रायाबो न'खराव गैयै बा सोरबा गोनांबो जायो सोरबा गैयैबो जाखो सोरबा बिसि थाखानाय फिसा थाखानाय बेफोरबायदि मानसियाबो लाइन लायो एसे साननांगौ दङ नोंसोरबो बर' हिनजाव जानानै मानो हौवाफोरखौ बेसेबां लासिंसिं खालामगासिनो दं दा
आबोबानो गैला नामा बर'आवलाय आबोबनि मानसिफ्रा थैजोब्बाय नामा लासिंसिं इसिबां लासिंसिं आबै बे नोंनि फिसाजो भुमिका 8 बोसोर जानाय बे गथ'आ फरायदों थाखोनै बेखौ मा मोखाङै गानना थांखो नों आबै सना आं अननानै नोंखौ आखाइ खबनानै खुलुमो जाहाथे नोङो जाहाथे आंनि खोथाखौ खोनासंनो एसे गोसोआव लानानै नोङो बुजिनानै बेयाव फैफिनथारदो आबै बे जोंनि दानस्रां सानजा दानस्राङाव नों फैदो आरो रुजु रुमु संसारखौ नों जाफैदो आं फैनोसो थिनदों बेयाव फैनानै थाफैदो आरो जों नोंखौ जेरै गोदो जादों बेबादिनो जों अनलायनाय जालायनाय जों बिदि खालामगोन आबै सना आरो नोंनि फिसा गोरबोनि फिसा भुमिकाखौ नोङो गाबखांनानै मानानै नों बे न'आवनो संसार जानो फैफिनजाबाय दे सना दे दा आं बेखिनिखौ बुंबाय दा हनै बेयावनो रायजोफोरबो साखाथि फाखाथि दंजोबो गासैबो हनै नोंनि बेयाव माबा बिजावजालिफोर दं हनै गामिनि सासे गावनि फिसौ बिबै जानाय दङ आरो नोंनि बिनानावफोर जानाय दङ नोंनि लोगोरिया दङ बेखौ सानखांनानै गामिखौ